आरोबाव जुलाइ माहायाव गोदान साख्रि ओंखारबावदों। एपइन्टमेन्ट लेटार डिस्ट्रिबिउशনৰ প্ৰগ্ৰেমটো 26 মে তাৰিখে হ'ব। এটো হল অসমত নেশনেল ফৰেনसिक साइन्स ইউনিভাৰ্সিটি। गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै मणिपुरनि जाथायखौथ' नोंथांमोना मिथिखादो। जुदिहाय नोंथांमोना सोरबाफोर बिटिआरनि जोंनि बर' बा बिटिआरनि सिङाव थानाय बायदिसिना सुबुंफोर जुदि मणिपुराव दङब्ला बायदिसिना खैफोदाव नोंथांमोना जुदि दिनै गोलैना दङब्ला बेफोरनि इनाय अनागारि जाथायफोरजों साग्लोबजानानै बा इमारजेन्सि कन्डिशनाव दङब्ला डिसक्रिपशनाव लिंक दङ मोनब्रै डिस्ट्रिक्टनि थाखाय नोंथांमोना हेफाजाब नांगौब्ला हेफाजाब लाजागोन। 11 मे खालाराव अमित शाह बिथाङा आसामाव फैनाय दिनमोन एब्ला फैगोनमोन आरो बै सानखालिनो एपइन्टमेन्ट राननाय खोथाबो दङमोन आरो बे खोथाखौनो लानानै सीएमआ फोरमायना होबाय जे 11 मेयाव आरो फैनाय जानाय नङा आरो 11 मेनिफ्राय फावसायनानै 26 मे खालाराव अमित शाह बिथाङा फैनाय जागोन आरो बै सानखालिसो एपइन्टमेन्टखौ होनाय जागोन। स' बेबायदि बिथिङाव बिथाङा मा बुंखौ बिथांनि फंनैसो खोथाखौबो मिथिना लानि। गृहमन्त्री अमित शाह डाঙৰীয়াই মণিপুৰৰ ৰাজনৈতিক আৰু সামাজিক বা বৰ্তমান চলি থকা পৰিৱেশৰ পৰিপ্ৰেক্ষিতত তেখেতৰ অসম ভ্ৰমণ 26 মেলৈকে পিছুৱাই দিছে আৰু সেইবাবে আমি এপইন্টমেন্ট লেটাৰ ডিস্ট্ৰিবিউশনৰ প্ৰগ্ৰেমটো 26 মে তাৰিখে কৰিম। এনেও তেওঁলোক 1 জুনৰ পৰা গতিকে যোগদানৰ তাৰিখটো একে থাকিব কিন্তু তেওঁলোকৰ যেটো নিযুক্তি পত্ৰ 11 তাৰিখে পালেহেঁতেন এতিয়া তেওঁলোকে 26 তাৰিখে পাব। लोगोसे बै सानखालिनो अमित शाह बिथाङा गुवाहाटी सांसारि गुवाहाटी मोननि सिगाङावनो सांसारि बे सांसारियाव फरेनसिक साइन्स इउनिभार्सिटी गायसननाय जागोन आरो बैनि थाखाय एम्सनि खाथियावनो 150 बिघा आसाम सरकारा इउनिभार्सिटीनि थाखाय हा होनाय जागोन होननानै फोसावो। ইয়াৰ লগত 26 মে তাৰিখে আমি আৰু এটা অনুষ্ঠানৰ আধাৰশিলা কৰিব পাৰিম। সেইটো হল অসমত নেশনেল ফৰেনसिक साइन्स ইউনিভাৰ্সিটি এখনো সেই দিনাই তেখেতে আধাৰশিলা কৰিব। এইমছৰ কাষত আমি তেখেতসকলক 150 বিঘা মাটি দিম য'ত নেকি নেশনেল ফৰেনसिक साइन्स ইউনিভাৰ্সিটিৰ এটা নতুন কেম্পাস নিৰ্মাণ কৰা হ'ব। लोगोसे बिथाङा फंसे खोथाखौ आरो फोरमायो जे साख्रिनि बिथिङाव अभारलेपिं जानायखौ नोंथांमोना मिथिखागौ। अखिल गगৈ बिथाङा गोबां खोथा बुंदों आरो जुदि नोंथांमोना बिथांनि बुंनाय खोथाखौ जुदि नुवाखैब्ला डिस्क्रिपशनाव लिंकआ दङ नोंथांमोना नायहैजागोन बा चेकआउट खालामजागोन। आरो बे खोथाखौनो मिरु खालामनानै बिथाङा बुंदों 1 लाख साख्रि होनाय जायाखै आरो जेब्ला जागोन अब्ला आं खोन्थागोन आरो जायफोरा डाउट दङ बिथांमोना न' थांनानै सोंजागोन 1 लाख जादोंना जायाखै बेनि गासै काउन्टिंखौ खालामजागोन होननानै बिथाङा फोरमायो। बेनि अनगायैबो बिथाङा मोनसे खोथाखौ फोरमायो 1 जुननिफ्राय 15 जुननि गेजेराव मानोना 1 जुननिफ्राय जयना जागोन ना बेनिखायनो 15 जुननि गेजेराव बेसेबां सुबुङा साख्रि मोनखौ बा अभारलेपिं जाखौ नै मोनसे एपइन्टमेन्टआव बिथाङा बेखौबो मोनगोन एबा फोसावगोन होननानै फोरमायो। आरो बयनिसिमबो गिदिरसिन खोथाया जाबाय जुलाइ माहायाव बा जुलाइ दानाव 10,000 एपइन्टमेन्ट नङा 10,000 साख्रि ओंखारबावगोन आरो 10,000 साख्रि ओंखारबावब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। सोरबा साख्रियाव गोसो गुदुं बा साख्रि लानो गोसो गुदुं नोंथांमोना जुलाइ दानाव 10,000 ओंखारबावगोन। जुलाइ माহৰ ফাৰ্ষ্ট উইকত আমি আৰু 10,000 পোষ্টৰ এডভাৰটাইজ দিম। 10,000 প্লাস হ'ব। এগ্ৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্টত বহুত পোষ্ট খালী আছে, এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টত আৰু পোষ্ট খালী আছে। গতিকে 10,000 আৰু এডভাৰটাইজ হ'ব। स' कमेन्ट खालामना फोरमायहर नोंथांमोना। लोगोसे भिडिअखौ नायनानै थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बर' हारिनि। बाय बाय।